हेलौ लोगोफोर गोसो गोथारै आंनि इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थालायबाय नै जोंहा फैगौ बर'नि मुंदांखा फिल्म आलायारन बेयो रनसायथाम मार्केटाव जागोन नोंथांमोना नायफैनो हागोन गोदोथ' नुवासै जोंनि जोनोमाबो गैयामोन बे जानाय समाव दा नोंथांमोना फैनानै नायफैदो नायदो मा रोखोमनि बर'नि फार्स्ट मुभि आरोना बर'नि नायनानै एन्जय लादो टिकेटनि दामखौ बांद्राय खालामनाय जायाखै लोगोफोर 200 आरो मोनसेयाव 100 बयबो फैनानै नायफैलाय गासिबो नोंथांमोना आंनि भिडिअ गोदानै फैदोंब्ला गोदानै नायदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब शेयार लाइक कमेन्ट खालामना हो जाहाथे गोसो गुदुं जायो आरो बानायबावनो ना मा होनो लोगोफोर स' नायलांदो आं दिनै बेबायदि जानो हानाय नङामोन आंनि बान्दानि जिन्जिखौ बस'आमोनब्ला आंनि मानसि जानायनि सिमाङा जाफुंनाय नङामोन आंखौ लाजि दाफोनांसै गोमबोर फिसा गोदोनि दायखौ सुस्रांनो थाखाय हांमा आइनि जिउनि बिबानखौ नोंनो लादो फिसा मानि सिमां गावबा गावनि थेद आंलाय आंनिसो सानदोंमोन आंनि बे दोंसे जिउनि लिरनाय खन्थाइ उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव आंनि नामा नासरिन नोंनियालाय आरो नों बबेनि आंनि मुङा जोंदाव आं बम्बेनिफ्राय फैदों मडेल गार्लफोरनि फट' बुथुमग्रा आं नोंसिनि फट'खौ जि दाग्रा कम्पानियाव हरगोन बिदिब्ला आंनि मोनसे फट' खेबबावदो ओके काम अन